Hello guys, this is Prakash Narzary नोंथांमोना नायदों PM Setup Channel। लोगोफोर आं बे भिडिअखौ दिनै 12 जुन 2020 मायथाइनि मोनाबिलि समनि 4 PM आव बानायदों। बे भिडिअ बानायनायनि जाहोना जाहैबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां गेदेर गोसोखां दिन दं, बेनो जाबाय बड'लेण्ड मार्टियार्स डे। लोगोफोर बे बड'लेण्ड मार्टियार्स डे नि सोमोन्दै आं माखासे सुंद'यै नोंथांमोननि सिगाङाव आंनाव जि नलेज दङ आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरो बे जागोन सुंद'यै नोंथांमोना नायलांजोबबानो जाबाय। लोगोफोर जोंनि बर' हारिनि गिबि मुंख्लं सुबुङानो जाबाय सुजित नार्जारी। लेट सुजित नार्जारीनि न'खरनि बिमा बिफाजों आङो मोगा मोगि खालामबोबाय आरो बिथांनि बिबाजै ना महरै बिथांजोंबो आङो फंबायना बिबाजै जायोमोन आं बेखौ बावगारबाय, बिथांजों आङो मोगा मोगि खालामबोबाय, रायज्लायबोबाय, बिसोरनि न'खरनि सुबुंफोरजों रायदावबोबाय थांनाय फेब्रुवारि दानाव। नोंथांमोना आं भिडिअखौ आपल'ड खालामनो हाबाय। नोंथांमोना जुदि नुवाखैबा सोरबाफोर आं भिडिअ डिसक्रिप्शनाव लिंकआव होनानै होगोन। बेयावहाय नैबे बड'लेण्ड मार्टियार्स डेआ बोरै फालिनाय जाखो? बे फार्स्ट मुंख्लं गिबि जोंहा रुंसारि माने मुंख्लं जोंहा सुजित नार्जारी बिथाङा 12 जुननि 1987 मायथाइयाव मुंख्लं जादोंमोन। गुवाहाटीयावहाय धरना हैदोंमोन। जाज फिल्ड होननाय दङ गुवाहाटीयाव मोनसे जाज फिल्ड होननाय मोनसे माने फिल्ड दङ, बेवहाय बे ग्राउन्डआव धरना हैदोंमोन। बेनिफ्राय फैफिनदोंमोन, रिटार्न खालामफिनदोंमोन बासजों। बेवहायनो बिथाङा एटेक खालामजादों। बे एटेकनि दारैनो बिथाङा थैदों। बिथाङा बर'नि गिबि फार्स्ट मार्टियार्स। बे जाथाया जादों 12 जुन 1987 आव। बिनिखायनो गिबि खेबै जोंनि बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड मुभिनि थाखाय थैनाय सुबुं बा मुंख्लं जानाय सुबुं जोंहा लेट सुजित नार्जारीनि मुंख्लं सानखौनो बड'लेण्ड मार्टियार्स डे हिसाबै जों दासान्दि फालिगासिनो दङ आरो फालिलांबाय थागोन। आरो जोंनि बे गासिबो मुंख्लंफोरखौ आं गोसो गोरबोजों खुलुमनाय जासिहरबाय। सुजित नार्जारीया बहानि आं सिगां भिडिअ होदों, अब्लाबो आं नोंथांमोनखौ खोन्थानि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बाथियाफारा मोनसे होननाय जायगा दङ। बे बाथिफारानि बिथाङा आं बिनि बिमा बिफाजोंबो लोगो मोनना फैखांबाय। मोनसे बड'लेण्ड मार्टियार्स एस'सिएशन अदालगुरिनि माखासे सुबुंफोरा आंखौ हांख्रायनानै भिडिअ बानायनो होदोंमोन। आं भिडिअखौ गोबां मानसि जायगाफोरजों थांदों, बाट नोंथांमोना बेखौ मोजां मोनो मोजां मोना बे नोंथांमोननि गोसोनि खोथा। मालाबा जों जुदि बिसोरजों लोगो हमनानै जों जुदि भिडिअ खालामनानै बिथांमोननि माखासे खोथाफोरखौ जों हाइलाइट खालामाबा सोर खालामगोन? मोनसे बाथ्राखौ बुं, सोर खालामगोन? जों हाइलाइट खालामाबा सोर खोन्थागोन? नङा होमबा? नोंथांमोना एकथ' बेवहाय मोनसे जुथुम जानानै मोनसे चेनेलखौ मोनसे जौगाहोदों, नङा होमबा? बे जौगानायनि गेजेराव बयबो बेयाव कानेक्सन जायो। नोंथांमोना माबा मोनसे इनफरमेसन मोन्थिनो लुबैदोंबा बेनि दारैनोथ' मिथिगोन, नङा होमबा? गोबां चेनेल ओंखारबाय आजिखालि, नङा होमबा? सोरबाबा पलिटिकेल पार्टिनिनो चेनेल आं गोबां नुदों, सोरबाबा पलिटिकेल। जोंनि चेनेल जाबाय मिडियाम। जों ओरैबो नङा ओरैबो नङा। जाय जोंखौ हांख्रायदों जों बेयावनो थाङो। जाय आंखौ लेंहरदों आं बेयावनो थाङो। जोंनि बे गारिनि माखासे भारा लानाय गारि बेफोरो ओरैनो खारा। ड्राइभारनो होनो गोनां जायो, थावनि होनो गोनां जायो। जाय हरो जों बेजोंनो थाङो, मोगा मोगि खालामनांखायो। बाट आंनाथ' माइनाससो जाबावदों दायो, मिथिबायना? जुदि आं बिपि पार्टि लेंहरदोंबा आं गोबां कल खालामदों। आं नोंथांमोना साननो हागौ आं कल खालामाखै। जा नेर्सोन बर' बिथां डेपुटि स्पिकार उदालगुरिनि, नङा होमबा? बेरगाव समस्तिनि बिथांजों आं कल खालामदों। खेबनै न'आव थांदों आङो, खेबनै, मिथिबायना? खेबनै गोजोन आं न'आव थांदों। सासे जोंनो बे उदालगुरिनि सासे ड्राइभार दंमोन, गारि आं बिनि भारा लादोंमोन। बेजों खेबनै थांदों, 1 घन्टा 20 मिनिट नेदों आरो बिथांनि अडिअ आंनाव दङ, मिथिबाय? बाट आं मा बुंनो, नोंथांमोना खायसे मानसिफ्रा खालि इउपिपिएलखौल' नायदों इदिबो साननो हागौ, खायसे मानसिफ्रा बिपिएफखौल' नायदों बेफोरबायदि साननो हागौ। बाट आंनाव गासिबो प्रुफ दंजोबो, मिथिबाय? जायफोर खना खनला सोरबाफोर बेफोरबायदि बुंदोंब्ला प्लिज आंखौ कल खालामहर आरो सोरखौबो आं कल खालामाखै बेखौ बुं। ना बनजारखौनो खालामाखै, ना रिपेनखौनो कल खालामाखै, ना नेर्सोनखौनो कल खालामाखै, ना माने सुन्दिखौनो कल खालामाखै, मा नाममोन बियो, श्याम सुन्दिखौनो कल खालामाखै। गोबां मानसिफोर दङ, नाम गोसोआवसो थाजोबा, मिथिबायना? गासिबो कल खालामजोबदों। ना माबाखौनो फानिरामखौनो कल खालामाखै, ना डिरेनखौनो कल खालामाखै, गासिबखौ कल खालामजोबदों, मिथिबायना? बिथांमोना जुदि इन्टारभिउ लानो गोसो गैयैखौ आं जबरदस्ति आंनिफ्राय थांनानै आंखौ इनसाल्ट खालामहैनो हाया। मा नोंथांमोना आंखौ सानो नामा आं इनसाल्ट जाहैनांगौ बिसोरनि सिगाङाव थांनानै? जायफोर मालाय टाइम होदों बिथांमोना आंजों इन्टारभिउ लादों, टक खालामदों आरो आं बिथांमोनजों इन्टारभिउ लानानै आं नोंथांमोननि सिगाङाव पाब्लिश खालामदों। आरो जुदि नोंथांमोना जुदि बुजियाखै माखासे बाथ्राखौ, मा बिसिनल' कल खालाम 7740090557। अके, माखासे सुबुंफोरा गोबां कमेन्ट होदों भिडिअआव ओरै माने सरि फेसबुकआवहाय सोरबालायनो आंखौ 70 क्र'र। आरे नाय अकातखौ, गारि भारा लालायनाय सिस्टाम, फैसा गावनिफ्राय फारसे थांनाय 0 नाय अकातखौ। आं बिदि थाबावगौमोन 70 क्र'र।
70 crore मालिक सासे जानो हायोब्ला कमेन्ट आं स्क्रिनशट होनानै होदों नोंथांमोननि सिगाङाव गोबां माखासे बाथ्रा रायलायदों बे दाख्लैहाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामना आं बुंला बे बाथ्राखौ मोनसे भिडिअ ओरैबायदि आपल'ड खालामबानो ओरैबायदि दावराव जायो स' जों भिडिअ खालामनाबा जों मा खालामनांगौ आं भिडिअ खालामाबा मा खालामनांगौ हो जोङो बे भिडिअ खालामनाय मानाय इखौनो जोङो थांखि लानानै जों माखासे जायफोर मानसिया जोंखौ हांख्रायहरो इनभाइट खालामहरो नङा होमबा जों गोसो जानानै माखासे सुबुंफोरखौ लानो नागिरो आरो माखासे सुबुंफोरा जोंखौ इनभाइट खालामो प्रम' खालामनो थाखाय एनिवे जायफोर मानसिफोरा बिसोरखौ बुंदों रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना बुजियाखैब्ला मा जामारदों स' कल खालाम सों मोजाङै आरो जुमाय लोंनानै दा कल खालाम जुमाय लोंनानै दा खालाम आरो हिम्मत दंबा लोगो हमनानै रायज्लाय नोंनाव माने थै दङब्ला अके बे बाथ्राखौ बुङो आङो स' दिनैनि दिना बर' हारिनि मुंख्लं सान आं बारा इसेबां रागा जोंनानैबो बाथ्रा बुंथ'ला बे जोंनि मुंख्लं बड'लेण्ड मार्टियार्स डेआवहाय जोंनि बर' हारिनि माखासे सुबुंफ्रा बड'लेण्ड मार्टियार्स एस'सिएशन दादों उदालगुरिनि बिथांमोना हांख्रायदोंमोन आं भिडिअखौ आपल'ड खालामखाबाय बिथांमोना बुंदों कि जायफोर मार्टियार्सनि न'खरफोरा जाय खहा जादों जेरै हमना ला दा बिग्रायारि सुबुंफ्रा सोरबा जब मोनगोन सोरबा साख्रि मोनगोन नङा होमबा जेरै हमना ला इन्डिभियान जा बिलटियानो जा सोरबा साख्रि मोनबाय बिथांमोननो साख्रि होदों स' थिग बेबायदिनो मार्टियार्सनि न'खरनिफ्राय बे 5 लाखनि अनगायै साख्रि होनांगौ होननानै बे बड'लेण्ड मार्टियार्स एस'सिएशननि सुबुंफ्रा डिमान्ड खालामदों बुंदों रिक्वेस्ट खालामदों बिसोरनि बुंनाय रावाबोथ' बाथ्रायाथ' माने नङाना नंखाय नङाना बिसोरनि बुंनायाबो माने मा होनो माने नंथारै नङा गोनांथिथार येस बड'लेण्ड मार्टियार्सआव जायफोर सुबुंफोर थैदों बिसोर 6000 7000 जागोन बिसोरनो जुदि साख्रिखौ होनो हायाब्ला गोबां जोंना लाजिनांथाव बाथ्रा जोंनि मुभमेन्टआ ओरैनो दासिमबो जोबनो थाङाखै फाइनाल दंना दासिमबो मोनाखै जोङो बाट दाख्लै बावै आं मोजाङै गोसोखौ गोजोननाय मोन्दों जोंहा इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट बा थांनाय फर्मार जा प्रेसिडेन्ट अफ एबसु जोंहा प्रमद बर' सारमोन लोगोसे गबिन्द चन्द्र बसुमतारी सारमोन आरो लोगोसे लरेन इस्लारि सार जा गोदानै थिसनजानाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारमोन बिथांमोना लोगो हमहैदों जोंनि आसामनि सीएम सर्बानन्द सन'वालजों बेखौ बिटिआरनि एग्रिमेन्टखौ माने इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय थेंक इउ सो माच बिथांमोना थांनानै बेखौ गोसोखांहैना होनायनि थाखाय सीएमखौ स' थाबैनो बेखौ खालाममारनांगौ आं बेखौ रिक्वेस्ट खालामो आरो नेक्स्ट जोंनि नैबे बिटिआरनि नेक्स्ट जाय मानसिया बा जाय पलिटिकेल पार्टिया सरकार दागोन बिनि जाय CEM माने चिफ माने मा होनोमोनलाय जोंहा एजुकेटिभ मेम्बार नङा होमबा चिफ एजुकेटिभ मेम्बार मिन्स बिटिसिनि चिफ जाय बिथाङा बेखौ साननांगोन जे मार्टियार्सफोरनि न'खराव साख्रि होनाया बेसेबांसिम एलिजिबिलिटि बेसेबांसिम माने गोहो माने बेसेबांसिम थांनो हागोन बिनि सायावहाय अबजार्भ होनांगोन नोजोर होनांगोन आं बेखौ रिक्वेस्ट खालामो आं बैसोर जायफोर बड'लेण्ड मार्टियार एस'सिएशन बिथांमोनखौ बुंनाय बाथ्रायाव गोबां मोजां मोनदों बिथांमोना आंखौ हांख्रायनानै लेंहरबाय आरो बिनि उनाव बे बेसेबांखिनि पइन्ट गोनां बाथ्रा बुंबाय आरो आं सानाखैमोनबो बिथांमोना एसेबांखिनि बिदि बाथ्रा बुंगोन बाट बिथांमोननि बाथ्राखौ खोनानानै आंनि गोसोआ गोजोननाय मोनबाय जे सोरबाफोरबो दङ साख्रिनि थाखाय बाट सोरबाफोर सिगाङाव जोंनि आबसुनि मानसिफ्राबो गोबां बिनि सायाव नोजोर होखादों बाट बे बिटिआर एग्रिमेन्ट खालामखांनायनि उनाव जाय जोंहा बिटिआरनि जाय चिफ जागोन बिथाङा बेखौ नोजोर होथारनांगौ आं बेखौ गोसो गोथारै बे बड'लेण्ड मार्टियार्स डेआवहाय आं गोसो गोथारै खुलुमनानै आरज गाबनाय थाबाय जय बर' हारिनि जय खुलुमबाय।